RD ब्लक नि अंडर एवं पद्मबिल एग्रीकल्चर सुबारनेनि तै दुलमाबाय जों तिनि और 375 जनानो चिनि बेनिफिशियारि रंनो जों बाल्टी दिनान थां दंगो अमनि सिका जों बाल्टी चिकन तेमो बरनो 375 जन बाखा अमो सिमिया एग्रीकल्चरनि बिसिंति चिनि लुपुरकनि खामारिनि बागै रां पैसा आर्जिनायनि बागै बरनो तिनि सिंगल टक बुसारको बागजेंनाय अब 50 जना हाय बरनो जों बागजेंनाय बेखौ अमति हायकेन चिनि रामचंद्रघाट विधानसभा केन्द्र जों खानसा खायो चिनि बरम गोनां बेसि चेयरमेन प्रशांत देव बर्मा जों एक लगे खायो खानसाखौ सामलायखांनानै बिसिंकै चिनि रामचंद्रघाट तिनि सिंगलसो गाहाम खायो जों चिनि लुपुरकनो जों मानिरक बागै मानो एग्रीकल्चर डिपार्टमेंट साक्टार माबाय चिनि ओ रामचंद्रघाट जों मा बोलायो मुसुकायनो जे और एग्रीकल्चर जे स्कीम तंगमनि गभर्नमेंटनि अब जत्तनो चिनि पद्मबिल ब्लकनि बिसिंति खायसिन बागै मानो चिनि लुकुरनो रिमानो चिनि लुकुरनो खूब बार खाबसारिनान बागै नांमानि जे याप्रि अब जत्तनो चिनि ओ पद्मबिल एग्रीकल्चर डिपार्टमेंटनि याक्तै थायै स्पेशली आं बनो थैंक्स नानो मुसंगो चिनि चंदन बाबुनो गो साक्टारमानि बागैनो दिनै चिनि ओ पद्मबिल ब्लक चिनि तिप्रा सार लुकुरक ताई हिंदुस्तानी नो खबै गोबां मा दफानि बररक खुगबारनि गोबां मा सेबसाब मानि दंगो बोस्तान सालाबो माननाय दिनै जों मोसे गोबां 375 जना बरकनो बाल्टिं काहाम काहाम बरंनि सामुंगो थेपानानि बागै बागमानि बागै जों ब्लेखेनो तंथगो ब्लेखेनो जों खातुंगो बोसकांनि सालो चिन लुकुरनो जों खानसानि बिसिंति तेबो सुबाय माननाय आबोनि बागै आं स्पेशल थैंक्स बो मारिबो चिनि बेसि चेयरमेन बरमगोनां प्रशांत देव बर्मानो तामनि हिंखाखाय जों खरंनै केबें मंकरि थायै ताबसुक जरा जों पूजा आगेबो जों थोथिं बागलायथा दाबो अरो बागलायथा चिनि रामचंद्रघाट कोनो केबें मंकरि थायै जों जाहाथे लुकुरने हामारि सामकां मानथौ अब जों नायो आबोनि बागै जत्त रामचंद्रघाटनि तिपार सारंनि जों सुबासु नांगौ बनि हामजांमान नांगौ अब तैखायनो चिनि रामचंद्रघाट जों सासा थायै संसारनि व मुसाङै तंथन रामचंद्रघाट केसे मडेल एका कन्स्टिट्युएन्सि उन बुसाथन अमनो जों नायो बोसकां सालो चिनि रामचंद्रघाट तेबो डेभलपमेन्ट नाय